जों दिनै आं निजे 17 पेगजला जन्म जगनि बिजेपि मनोनीत प्रार्थी हिसाबै आं केम्पिंआव अंखरमानि थिक समायाव जों जे जोंनि जे सामुङाव बा जों केम्पिंआव थांबानि समायाव बरबायजों मुखामुखि हिंखा जे आंनि प्रतिद्वन्दी जे त्रिपुरा मथानि प्रार्थी श्रीमती गीता रानी देब्रमा होननाय जों सायमानो के ब जोंनो अनेक किसु बुखौ खामिया बखे गाली गास खायके आबाय खोनाबाय आंनि स्राय रकनो आं अनेक किसु सामानि बुजुंमानि यागुलो ब आं बरनो माना खायके आबनि परे बनो आं साका नायदि आं अ जागाव लकेल आं आंनि आरो जन्मभूमि आं आसायमानि अमथाय थैख्लायमानि जागा अ जागाव कुनो दिनो हासालनि बरक अमायके फाइकक साफायमिया नों नाखनिनि जे जागा जन्मभूमि आ जागा सायमानो आं अ जागा आंनि आसायमानि जागा आंनि बेराय टंमानि जागा आंनि दुकान टंमा जागा आं मर्निं वाक खायमानि जागा आं अ जागा जे कुनो समय अ जागा बेराय टंगिमानो हायनि सातानियो जों ताई कुनो कक सालिया आं बबाय व्यक्तिगतभावे राजनीतिगतभावे एक दुइटा कक सायनो मानो पियाबा কিছুক্ষণই পরে চিনি সামুঙ্গা जों अंखरै थाङै जाय जों जे पास खयर पुनि चिनि रतन चक्रवर्ती सारबाय मिटिं खायजानानै थांपुरु लामाव आ जे जे बर केम्पिंग फाइमानि ताई एक दुइजन दुबसरानि बरखनि खोनावसो आ फाइमानि जागा चिनि जे जों बा थागै जे कक साबै टंलायमानि बा जों ताई कायसा गारि नायसिं टंलाय समय बंनि गारि निजिनो बाइक दुइटा बाइक बा स्कुटी फाइनाय जों नगै गिरि जागै कायसले कलायनाय आ जागाव जों ससायनाय बरनो तिसाय रखरो हुंगा के बरक आं किसा निउस नुकमानि बरनो जों लामा कासैबो नै खानाव नरक नुखाना लामा कासै जुदिनो बुखा के बंनि स्कुटी दुइटा चिनि जे बरक 30 থেকে 50 जन बरक बंनो बय बोथारि खिरिमानो बंनि स्कुटी सबाय खिरिमानो आबो हाया जों नायदि बिजि आं सामानि फले बरनो कलायमानि ति सावैते किसा बंनो आराम के नंनि जागा न थांनि होनैया जों रि रखरो गा जों खानाका अमा हायनोसे बरक लामा कासैबो होनैया बरक मिठा मामला सानाम आबनि यागलो बरक गोबां मा विभिन्न जागानि ताकारजला जम्पुनि यां खुमुलंनि बरक हायतो बयनाय अ जागा परिबेश नष्ट खायनायनि बागै बंनि त्रिपुरा मथानि जे याकुनि हा हादुलिक कमाय दंमानि न ताइसाबो गराक न खायमानो होनैया वानसुगै बरक अ जागाव हासालि बरकनो तुबैनाय दिनि जे दूर तो दूर प्रोग्राम बरक सामिलंखा ओंमाने यागलबो बरक आनि दुगान जे आनि सराय दुगान चालक दंमानि आ जे दुगानो बरक मुं साफाना नारगलिया नरक नुंमांखाना बा थाङैबो नायदि आनि जे दुगाननि मानै समस्त किछु ताई नगद किछु रां दंमानि आबो बरक हगै सिगाव खायके दागा थेके तलांखा नरक थाङै नायदि आबोनो यागलो आं राजनीति खालायमानो किन्तु आनि दुगान बायताम सम्पर्क दं आबो जनगणनि थानाय आबो जवाब सानो आबोनि बागै आं बोखामानि आंगै दिनै श्रीनगर पिएस आनि जेहेतु श्रीनगर पिएसनि आन्दार आं अ जागाव जे दुष्टकारी रंनो दाति दाति रमनानि बागै आं चिनि तो खलायनो बंनो एफेर खलायफेका सर ओपनि बिसिंगो नुगै मांका खरकनि आबो जों ताव थानाय दुबसरा बिसि आबोखे चिनि 17 नং पेगाजला जन्म जगन बिसिंगनो खबजागो आबो ताइरे पिएस हंगा रानी बाजार आ जागाव थाङै आनि लगिव बरक सहयोगिता खायुबा आनि बिजेपि कर्मीनि नग बरक थाङै बरक आबो बोरै खरकनि सिकला पर्यन्त मानिलिया बुमा पर्यन्त याकार जागलिया बिनि काकी पर्यन्त याकार जागलिया नरक थांनायदि फिकं बुसाम बुसाम खलाय बुजाखा ताई बोरै रंनि जे गेन्जी याक याक खुलगै बरनो बासा हामिया बाके लगिव साबजाखा हनै जों खबर मा साबो साब बरक बोलते साबो सार त्रिपुरा मथा आबो एकदम फ्लेग तैजाक जों प्रमाण नुगै दं आबो त्रिपुरा मथा थाङै जाय बरनो साव जे नरक बिजेपि खलायमांलाक बिजेपि बुदै मांलाक बिजेपि खलायखा नरक बुनाय तानाय खिबनाय बोथारि खिबनाय आबो त निउस नुगमांखाना अमा हाय खलायनाय जुदिनो बरनि जे थानजेन मारि फुंना मुसुं हंके आबो जनगण जवाब रनाय बोसखांनि 12 तारिखनि साल सर पुलिस तम साका ताबुक न पुलिस साका बना आइनि मते आइन कास खायनाय एफआईआर खायका सर एफआईआर खलायका सारनि दखान बस खति रं आनि दुगानि खति आं तो मिनिमाम न आं सब समय आनि इलेक्शन मुभमेन्ट न आं खरस नांगौ होननाय माल गोबां खातिसे जनजाक आनि जे केम्पिं खायमानि जागाव दिनै दाइल दिनै मस ताई माइरं रक गोबां खलायनाय आनि समस्त किछु जत नांमानि आबनो गोबां खातिसे जनजाक इलेक्शन मुभमेन्ट खा जों थांमानानि सम्भावना कम नै मिनिमाम 4 থেকে 5 লক্ষ টাকাनि मानि बरक नष्ट खायकेना ताई बंनि आं खोनामानि ताव बसपट सगैयाको अक ताम सानाय बंनो गारि तलाङै गारि बेखे आ दुगानि मानि बक्साय तलांखानि
hingke ani cherai sahoro aro kisuta rang ang bo je o sapta kaisani je amdani khaimani ba phalmani rang abo borok siko khaike Besok khobijak orang tong na sar ni. ani je cherai samani hingke ang bo thaske kahamke swngnai jaija 30 থেকে 40 হাজার hairok tongmani abo kwrwi khe ani sok abono.